समाजनि जिउआव गोबां खामानि मावनो हाबाफारि लादों आरो बिनिनो गोबांखौ बिथांमोना मावफुंगासिनो दं आरो मावनोबो लादों। बेफोरनिफ्राय गोबां धोरोमनि बिथिङाव माखासे जेफोर मावनां हाबा बेफोरखौबो बिसोरनिफ्राय मोनथिनो मोननानै मोजां मोनदों। आं सानो बे जथुम्माया गुबुन गुबुन हारि माहारिनि जि धोरोम सिबिनाय आरो धोरोमखौ लानानै आवगायलांनाय बे बेलायाव गोबां माखासे आइडियाफोरखौ मोनहोनो हागोन आरो बेजों गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बेबायदिनो माखासे गावबा गावनि बेलायाव हाबाफारि लानानै खामानि मावलांनो हागोन। दा बेले बेजे जेबो गैया, फालिनाय बायदिसिना खान्थिफ्राव माखासे गावबा गावनि बेक्तिगत थायो, नाथाय धोरोम हिसाबैथ' मोनसेयानो। दा ओंखायनो सोरबाया फुङाव सिखारनानै माने फुजा खालामो, सोरबाया एसे लेट खालामो, सोरबाया मोनाब्लियाव खालामो, नाथाय बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायबाय थानो नाङा। धोरोमा मोनसेयानो आरो बे धोरोमखौ बयबो सिबियो आरो बे धोरोमखौ सिबिनायनि जेबो ओंथिफोर आरो जेबो खान्थिफोर बेफोर गासिबो एखेयानो। गतिके जों बेयाव सोरखौबा माने मा होनो समालसना खालामनाय बा सोरनिखौबा जादों जायाखै बेफोराव हमलायबाय थायाजासे गावबा गाव धोरोम सिबिनायाव नांस्थाबलाङोब्ला बेबायदि मोनसे जिथु बेले बेजे बाथ्रा ओंखारलायबाय थायो बा जों जेखौ सानो बेफोर थानाय नङा, जयैनो मोजाङै आवगायलांगोन। दा बाथौ धोरोमाथ' माथो दं, जोङो बोराइ बाथौ, बेनो जोंनि सासेल' बयनिख्रुइबो गोहोगोरासिन इसोर, जाय इसोरा बेनो सोरजियो, बेनो खाङो, बेनो लांफिनो, बे जाबाय जोंनि सान्थौ। गतिके बे इसोरखौ जोङो सिजौ बिफांखौ मोनसे नेरसोन महरै लानानै जों बेवहाय सिबियो। जोंनि जिथु बुंफोरथि, गोदो गोदाय लेखा गैयामोन, लेखा लिराखैमोन नालाय, बाथौ दुमनायनि गेजेरजोंनो जोंनि जिउनि खेंफोरथि, थाइगिर फिथाइनि बिखंनि गेजेरजों जोंनि खेंफोरथि, जोंनि सिफुं, खाम, सेरजा, जथा बिनि देंखोनि गेजेरजोंनो इसोरखौ सिबिनाय, आर'ज गाबनायनि माखासे जेफोर रिंगु दामसा बेफोरखौ खालामबोनाय जादों। थ' बेयाव जेरावबो एखे, बेखौ खालामनानै फालिलांबाय थाब्लानो जाबाय। खिन्थु बेवहाय सोरनिया मा जादों, सोरनाबा भुल जादों नामा, जों बेखौ नागिरलायबाय थानो नाङा। मोजांखौ नुयोब्ला बयबो बेखौनो फल' खालामलांगोन। जायफ्रा गावखौनो मोजां सिबिदों होननानै सानदों बिसोर सिबिनायाव नांस्थाबोबा, सोरनायाबा जुदि गावनिखौ बाराद्राय मोजां मोनाखैबा बे मोजांखौनो बयबो माने फल' खालामलांगोन। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।